ओमफ्राय मुगा मोनगोन इन्दि दख'ना मोनगोन हाबायाव गाननाय अल बडि मोनगोन बन्द' खालायबायनो अक्ट'बास Hey guys, good morning and welcome back to my new vlog. आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय. So guys, मियायो खरासुथि पुजा थांबाय. मियायो बर'बो थांनायनि जादिया नन स्टप नखा हादों मियायो एकदम नखा हानायखायनो बर'बो थांनायनि इच्छा जादिया नौनो एकदम मुरा थाबाय थाखादो बर'बो थांखायाखै. So भिडिअबो बानायनाय जादिया and guys दिनै आङो बङाइगावआव थांनायदो. आंल'सो नङा आंनि गथाय फेमिलि थांगोन आरो बहुत सोरबा थांगोन बेखौ नोंथांमोन आं दायो देखायगोन. जोङो काकानि हाबानि दख'ना बायनो थाखाय थांगासिनो. एन्ड गाइस नोंथांमोननो मोनसे गुड निउस दोङो. आंनि मिउजिक भिडिअखौ दिनै रिलिज होगोन. स' नोंथांमोना नायब्लानो जाबाय एन्ड खिन्थाबानो जाबाय जे माबोरै नांखो. एन्ड बे भिडिअखौथ' आङो माने एसे लेटखि होगोन दानो होथ'वा एसे लेटखि होगोन. स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायाखै थ' नायथां आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होनो हागोन. नायबानो जाबाय एन्ड ढेर सारा प्यार देना. एन्ड गाइस थ' बिदिबा आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै. नोंथांमोनाबो थुफादो बङाइगाव आंनो. और उधर भी दिखाओ ये जाएगा और उधर भी दिखाओ ओए उधर भी दिखाओ तो गाइस आं ड्रेसखौ चेन्ज खालामना लाफिनबाय कम्फर्टेबल नाङाखै दाखु नुदों दाखुरि नुदों माबोरै नुदों आंखौ तो गाइस जों दिनै उनथिं दगन खाबो केमेरामेनाबो दङ उनथिं टाटा ओइ जिमिया नाय सुटिया नाय आदै ओइलाय फैबायना ओइ बेंरा सबाय थाबो दे. So guys, आंनि दिनैनि भिडिअआ जोबोद गोलावद्राय जागोन. थेवबो अननानै नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय एन्ड इन्टारेस्टिं माने मुमेन्टसफोरखौ नुनो मोनगोन. स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम. स' गाइस जों थांगासिनो नोंथांमोनाबो जोंनो थांफाबाय था एन्ड आंनि निखौ माबायदि दिनै फार्स्ट टाइम माने आना नाय आनिले हब माने হৈছে চাগে सिलो माबोरै नांगौ खिथाबानो जाबाय दे. Langsung nama nengay. Nung nato kam demen muruak ya. एकदम saya muru harde. Mia ye sancam muru tanane. Horotok mula ke kampor itu mula deh ini sekarang semua tuh bucinan yang karena apa ini kan nggak baik. Ini sandu abu nang tanane rus mi orang bayar rus itu. Ya muru harde. Aman ke ba? Driver aman ke? Aman ke? Bisni mencigan? Bisni. Lokasi nomor kita pun deh. So guys, jangan bisni mencigan. Oleh bisni mencigan. Lokasi nomor kita bila nak? So guys, जों दायो बङाइगाव मोनबाय ओमफ्राय हिमालयाव साहा लोंना थांनि ओमफ्राय बाजैनि सासे लोगो थांबावगोन स' बिबो फैगोन बेबो मायबा नास्ता खालामनोसै. So guys,
spicy noodles. Spicy noodles जानो ना नोङा? Ini. Nấu thằng nào vào đây kìa? जानो बाला नि? जानो नामा? जानो नामा? नों जानोबा लागोन आं ओमफ्राय भिडिअ बानायगोन नों जानो हागोन ना? दे जागोन दे। दे 83x2 এটা দিব। itu নহয় itu এইটো দীঘল টাইপ কাপোৰ কিনিম কাৰণে তামান ফূৰ্তি লাগি আছে। বিয়া হ'ব কাপোৰ কিনিম। তামান ফূৰ্তি। দখনা নাই নি excited না excited নয়া। सोर नोंखौ राख दे नोंखौ दखना गानगोन बाय हाय मोनफैबाय जोङो न'खौनो नागिरना मोनाखैमोन दासो मोनबाय हाय जों खिथागोन सोरनियाव फैदो जोङो बै आब'नाव फैदो बै आब'नाव पुतली आब'नाव Dibya. Ay, ¿cómo había? ¿Será que se botella? 아버, 데뷔야 레벨 상나 프레시야. Dibya थ' दा आलदा आरो 데뷔 핀값이야. 나이라고냐? नैबेयो बियो 34 नैबेबो 34 ओमफ्रायो नैबेबो 34 बेबो 34 बेबो 34 नैबे 32 औ बे 32 बे खमायना हरो बेसेसो होगोन आबा किल' लाया बुरजाखौनो लागोन मिलायना हरगोन दे नायथ'वाखै गथ' दाग्रा दंखायो आंना एक्सट्रा बियो नोंसोर अर्डार होयोबाबो दाखानाय नङा मानो होनबा सोंनायनि दानायनि गासिबो आं केपिटेल जोबखासै नालाय একটু বেগে টিমটা খুলে শাসন একবার মলে এরিনে মাজা করতে হবে মাজা করতে दाने सलकुसि थारमाने मार्केटाव हाबखाया बियो 20टा सोंबाबो 20टाबाबो गासिबो आंनाव थांजोबगोन आरो एखमबा 20टा एखमबा 25 खान एखमबा 30 खान बिदि सोंनो जों सोंनाया তো ভালো লাগছে না ओंखायनो जोंना मार्केटनिजों मिलाया अनेक डिजाइन नालाय হল বডি নহয় হেভি নহয় এইটো কিন্তু কালাৰটো ইটো বেছি ভাল লাগছে এনেকুৱা কালাৰত নাই নেকি আৰু হেভি হেন এইটো কালাৰ ভাল লাগছে ইটো ভালো লাগছে না दमासिनि दाग्राखौ न'आव थांनायानो दासिमबो सोरबा सोरबा फैयाखै बे गोदानसो অৰ্নামেন্টটো ৰেড লৈছে না बे माथ्र आइसै অৰ্নামেন্টটো ৰেড না खयनाफोरनो नैबिदिफ्रा मोजां आरो नायनो गोमा आलदा आलदा बे आगरा आगरा आलदा औ गासिबो आलदा आलदा जोब गोमा येलो ना सना येलो ना गेमो मोजां नुयोथ' गोमो गोमोआसो सनाजों मिसिं जायो नैबे रानि पिंकखौ नाय औ खुलिबासो मोजां नुयो इटु ভাল লাগে পুরো ঝিলিকা আইতো সুন্দর লাগে रावबो गानाखै बेखौ दासो खिन्थु रावबो ओमफ्राय आब'नि एड्रेसखौ खिथाना लालाय आं ब्लगाव होगोन सामथाइबारि दल'गाव हागोन चिरां डिस्ट्रिक्ट
आब'नियाबो माने इउटुब चेनेल दोङो पुतलि सबबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आगैना मा चेनेल आंनिया दिब्या खाख्लारि ए मालाबा मालाबा नायनाय जायो आगैखौबो नुयोना हटेलबो दंना औ हटेल दोङो हटेलाव मालाबा हाबनांगौलै बिसिनि हटेलाव थांनाय अ हाबै ইচিনালাই জেন্টেল হয় বহুত জেন্টেল হয় এই যে এই টুচু কালারটো লৈছে না তলত এটা নে একজন এই যে তলত লৈছে এই যে তলত লৈছে এটা বেশি ভাল না একে একে হেন হ'ব দেখো বিচে পাৰি যোৱা ওই নিচে কালারটো বেলেগে বনে আমা তলটো বেশি ধুনীয়া এটা বেলেগ এই টাইপ লাগছে ইজৰ নাম नैबे माबासो नैबे मिहिन्दियावसो गोलैयो बैयो औ आरो बै कन्ट्रास्ट नङा नैबे ब्लाउसआ माने इखौ ललंबो सासे बिखौ लंबो ए So guys, जों दायो आखै लाजिबाय दाबो So guys, जोङो दख'नाखौ लाबाय ओमफ्राय बिखौ लाबाय जों माबायाव गानबोला खिथिसिगोन दिन्थिसिगोन बाबुनि दख'ना लानायखौ हाबा खालि दिन्थिसिगोन आरो नोंथांमोना फैबानो जाबाय आब'नाव माने डिजाइनफोरा बेलेग बेलेग डिजाइन दङ आरो मोजां मोजां बरिया बरिया दङ ओरैनोथ' नुबायनो बेफोरखौ मोनजोबगोन ओमफ्राय मुगा मोनगोन इन्दि दख'ना मोनगोन हाबायाव गाननाय अल बडि मोनगोन गासिखौबो मोनजोबगोन दे फैबानो जाबाय मा जागामोन सामथाइबारि दलगाव
सामथायबारि दङो चिरां डिस्ट्रिक्ट आब'नि नाम्बारखौ होनो हागोन आं ओमफ्राय नोंथांमोना फन खालामनानै फैबानो स' जों दायो थांसै उनाव किवि बिफां दङ जोङो थाइसे खानानै लाना थांनि र' जोंना गाहायखौ दोना गथ' बाथोंलाय खाजोबो बैयो सासेया दुस्थ'आ गोजौसो दङ र' खानांगौ दोनहाबहै दे आगै दे ओमफ्राय दोननांगो लेफे जाबा जा ओइ जों दाख्लै जानायानो खोमायो आं जे लाना फैदोंमोन थाइसे खाना दोननानै मोनबासो गोखै जायो सिलिगुरियावसो थांबा सोनाबै सिलिगुरियाव मेरला फानोना बेखौ जोंना मानसि बुरजाना अर हायो अरसालि जेबो नङा बाब्लानिफ्राय किवि थाइसे मोनबाय बेखौ साननैसो दोननानै बाय मुजिबासो जानांगौ गोदैथारना गोदै बेगर थायोना सिङाव बे बेगरखौ गाराखै ओमफ्राय बेगरखौ प्लास्टिक हरनो र' बे दख'नायाव नांलाबायगोन खोन्थागोन फुलाव बिदि बरागोन सफा आरो जागाफोराव बिदि साफा थांनो हायोबा थांबानो जाबाय खबर होगोन दे आङो स' गाइस जों दायो बिनिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय दायो जोङो बेलेग मोनसे दखानाव हाबहैनायदो बे खाथियावनो आरोना स' बिग्राया आदाया खिन्थादो बिनि दखानखौ स' जों दा बेयाव थांसै जोङो दायो काजलगाव आदानि दखानाव हाबफैदो ओमफ्राय काजलगाव मार्केटआव दखान ATM खाथियाव वाइन शप दं फ्रन्टआव बिथांनाव माने एसे खमावनो मोनो स' नोंथांमोना फैबानो जाबाय जों दायो लाबाय बहुदखिटायानो लाबाय जोङो बेफोरखौबो लादो बेखौबो लादो आदानावबो लानोसै ओमफ्राय आरो नायबोदो आरो जों दायो हिमालय हटेलाव ओंखाम जानो फैदो फाइनेलि आंनि सिमाङा जाबाय आङो हिमालय हटेलाव ओंखाम जानो फैगोन नाया स' दिनै फैबाय हिमालय हटेलाव ओंखाम जानो थांसै ओंखाम जाहैनोसै अक्ट'पास खाबि অক্টোপাস না ভাত খাম বন্ধ থাকে নাকি আজি বন্ধ নেকি কি দরজাটো তেতিয়া খোলা আছিলে দরজাयानो বন্ধ माले आंनि सिमाङा जाफुंनाय नङा नामा बन्द खालायबाय ए बन्द खालायबायनो ऑक्टोपस कनाडा मुझे बंद हो गया आङो बिरियानि लादो फ्राय मुवा ओंखाम जागोन मामाबो ओंखाम जागोन फ्राय मटन आरो चिकेन जागोनसै गाइस जानाय देखायबाय थाला Hey guys, आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनानै सानबाय एन्ड आंनि भिडिअआ जोबोर गोलावद्राय जाबाय आई होप नोंथांमोना बर नाङाखै एन्ड जायफोरा लास्टसिम नायदों बिसोरखौ थैंक यू सो मच गाइस love you bye bye video melanggang deh komen nungan lihat aku video melanggang ambil deh ambil amai time ke arah Montana cuman mazang-mazang time Fwibai क'क्राझार बङाइगाव बेनिखायनो मानसिया दा जि जोङो इखौनो इन्जय खालामना लानांगोन टाइम बाय
टाइमा थांबा आरो मोनलिया आरो उनथिं नायफैनायावसो माने फिल जायो आरो बुस्थुफोरा थांलांबाय थादो दिनखौ हमथाना लाखिनो हाया थांबाय थादो इनिखायनो अभी करना चाहिए और दूसरों की बात को लेके अपना लाइफ बर्बाद करना नहीं चाहिए बस यही कहना चाहते हैं हम हाँ वही एंजॉय करो अपना सपना पूरा करो